गिबियाव नोंथांमोन बयनिसिमबो प्रभु जिशु ख्रीष्टनि मुङै रोजा रोजा हामलायनाय जासिबाय। लोगोसे आईबी गस्पेल मिनिस्ट्रियाव नोंथांमोन बयखौबो प्रभु जिशु ख्रीष्टनि मुङै बरायनाय थाबाय। आं आसा खालामो प्रभु जिशु ख्रीष्टनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि मोजाङैनो दङ आरो बेबायदिनो जों बयखौबो इसोरा मोजाङै दैदेनबाय थाथों आरो गावनि मोजाङै दैदेननायजोंनो जोङो गावखौ बाख्नायबाय थानो हाथों। जों बयखौबो इसोरा मोजाङैनो लाखिथों। दिनैहाय आङो मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। बे भिडिअनि गेजेरजों जोङो बाइबेलनि खोथा एसे सोलोंनो नागिरदों। आंबो सोलोंगोन, निश्चय नोंथांमोनाबो सोलोंगोन होननानै आं मिजिंथियो। बाइबेलाव बोसोन बिजाबनि 6 बालाब 12निफ्राय 19 सिरिसिम जोङो फरायब्ला मोननो हायो। जों मानसिनि आखुथायाव मोन 7 बिसयफोरखौ प्रभुआ सैनो हाया होननानै बुंदों। दा जों बे बिसयफोरखौ नायनि, बियो मा मा बेखौ जोङो बाइबेलाव फरायनानै नायनि। बे बिसयफोरनि नाम्बार 1 बिसयआ जाहैबाय दुगा। दुगा जानायनि जाहोना मानसि लाना मानसि गुबुन गुबुन, बियो गाव गावबागाव जाहोन थायो। गावनि जाहोनखौ लानानै दुगा जायो। जानो हागौ सोरबाया महरखौ लानानैबो जानो हागौ सोरबाया बेबायदिनो धोन दौलतखौ लानानैबो जानो हागौ। बेबायदिनो गुबुन गुबुन गाव गावबागाव बे दुगाखौ फोरबोआ सैनो हाया। बियो नाम्बार 1 बिसय। नाम्बार 2आव सोलैनाय। नाम्बार 3आव दाय गैयै मानसिखौ नासयनाय। नाम्बार 4आव हामि खायदा खालामनायफोर। नाम्बार 5आव इनाय मावनाय। नाम्बार 6आव नंखाय साखि गसंनाय। नाम्बार 7आव गोसो फुदुंनानै गावनि लोगोफोरखौ सैहोनाय। मानसि हिसाबै जोङो बयबो इसोरजों अनजानो लुबैयो। नाथाय जोङो इसोरजों अनजानो नांगौब्ला जोङो इसोरनि नुनायाव अनजाथावथाव जानांगोन। आरो बेबायदिनो जोङो इसोरजों अनजानो गोनां जायोब्ला जोङो नैबे इसोर सैनो हायि जे बिसयफोरखौ जोङो नागारनो नांगोन। अब्लासो जोङो इसोरजों अनजागोन। जोङो बे बिसयफोर, जाय बिसयफोरखौ आङो बे फरायथिनानै होबाय, बियो आंनिफ्राय हरनाय बोसोन नङा, बियो बाइबेलाव मोननाय बोसोन। दा बेखौ आङो नोंथांमोननो फरायथिनानै होबाय। जोङो बयबो बे बिसयफोरखौ सोरनिबा जिबनाव बा आंनि जिबनाव जोङो दङब्ला जों मोनखानायखाय जोङो बेखौ नागारगोन आरो जोङो नागारनाया प्रयजन। मानोना जों बेखौ नागारनो हायोब्लासो जोङो इसोरजों अनजागोन आरो जोङो इसोरनि आशीर्बादखौ मोननो हागोन। आं बे समाव बारा गोबाव बुंनो सानासै। दिनै बे सुंद' जे इसोरनि बाइबेलाव मोननाय बोसोनखौ नोंथांमोननो फरायथिनानै होबाय, बेखिनियाव आङो दोनथ'नो नागिरबाय। दा नोंथांमोन बयनिसिमबो आङो रिकुवेस्ट खालामो, नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, बेल आइकनखौ दाबाय। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो शेयार खालामनानै हो, जाहाथे गुबुनाबो बिनि सोमोन्दै मिथिनानै मोनो। बे समाव आङो जोबनायाव बयनिसिमबो आंनिफ्राय बे गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय, आईबी गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिनानै दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। आमेन। खुलुमबाय।